Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दं। जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनै एसे न'खराव मा खामानि मावनाय जायो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। मा ओंख्रि संनाय जागोन बेखौनो एसे शेयार खालामसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना अननानै नायलांबानो जाबाय। आरो आंनि भिडिअखौ सोरबाफोर गोदान नायसनफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बोथोराबो दिनै माने दासान्दि बिराद बार जागासिनो आरोना, बार गोरान बारथिं बुरथिं जागासिनो, जोबोद बार बारगासिनो नै दा। ओमफ्राय सान्दुंआबो एसे ज्रोमानो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बारथिं बुरथिं जागासिनो। ओमफ्राय जोंहा मा मावगासिनो नायदो लोगोफोर। नायदो दाख्लैमोन ना बाल्थिङा, नै जोंहा बाल्थिं मैगं गायनो बाल्थिं लायनाया आइया सुफ्लुंगासिनो आरोना। नै माबा एसे गिदिर गिदिर खालामबावनांगोन खोमा गब्लंखौ। माबायाव थालायाव एसे गब्लं खालामदों आरोना लोगोफोर। माने जोङो माबासो लायनो थांदोंमोन, मैगं गायनो दोनग्रा ना कार्टुनसो लायनो थांदोंमोन आरोना आइजों आंजों दाख्लैहाय। ओमफ्राय मालाय हाथायबासो मोनो आरो फुङावबासो मोनो होननायखाय मोनबोआसै आरोना। ओमफ्राय जोङो बाल्थिंखौनो लाना फैबाय, नै बिदि बाल्थिंखौनो। ओमफ्राय फुल दाब बायदि बायनोबो नायदोंमोन, ओमफ्राय बिराद दाम होनोना, ओंखायनो जों बे बाल्थिंखौ लाना फैदों बानलु गायनो आरोना। साथा आथिं गुदुं खालामनानै माबादों आरोना लोगोफोरनि। ओमफ्राय नै आङो ओरैजाय मानिमुनि मैया बेलासियाव लाबोनाय मानिमुनिखौ सायगासिनो आरोना लोगोफोर। नै सायखाङाखै। ओमफ्राय नैखौ बिबैया सायना होखाबाय थारुन, थास'खौबो सायबाय। माने ओंख्रिया नैखौ जाग्रोनोसै आरोना लोगोफोर, थारुनखौ। ओमफ्राय थास'खौ दा मोनायावसो जागोन, सायना दोनखाबाय आरो लोगोफोर। नायदो लोगोफोर, हाखौ माबा खालामबाय आरोना लोगोफोर। नै बेयाव बे हा मोजां, ओमफ्राय नैयो जाहैबाय दंफां गुन्दै सेवनाय, ओमफ्राय गोबोर गोरान लायदों आइया बाहेरायाव खननानै, बेखौ मिक्स खालामनानै बाल्थिङाव सोगोन आरोना। ओमफ्राय बानलु फुलिखौ गायसिगोन। बेनो लोगोफोर। नै फिसाफ्रा माबा गेलेगासिनो। बाहेरायाव बांद्राय थाहैनांला दे, जा बारथिं बुरथिं बारगासिनो। बेयावनो गेलेबाय था। जोबोद बार बारगासिनो, बारथिं बुरथिंनो। बासिना लानोसै लोगोफोर आङो मानिमुनिखौ। साफा खाथार, ओमफ्राय एसे गोरा गोराखौ गारनोसै आङो, देन्था गोरा गोराखौ। सायना लाग्रोजोबनोसै लोगोफोर आङो। सान्दुंआबो सुना लानोसै लोगोफोर मैगंखौ। ओमफ्राय नै जाय बाल्थिङाव सोबाय आरोना आइया हाखौ। ओइ गंसेखौ सुफ्लुंनांला खोमा, ओइ गंसेखौ मैगं सुग्रा थाथोंसै बाल्थिङा। उनाव ना कार्टुनखौ लायबा माबा जाबावगोन ना, ना कार्टुनखौ बेयाव सोग्रोदो। हाया बेसे बुरजा आग्लायो। ओइ गंसे गोजामखौ खालामदोब्रा लोगोफोर। नै बोथोरा एकदमबारे जा बार आरोना। सुना लाग्रोनोसै आङो, ओमफ्राय संसै माबार। लोगोफोर नै रेडि सुनानै लाबोबाय आङो। नै सामब्राम बानलु गासिबो रेडि, मानिमुनि आलु थारुन। ओमफ्राय नैबे नाथुरसो आरोना लोगोफोर, थारुनाव होगोना। बेखौनो एसे गारलाना होनोसै। माने दखानाव थांनो बाबाय आङो। नाबो जाथ'नो बादों, गथ'फ्रा गुजुदों, गथ'आबो आंहाबो गगा मोननानै। ओरैजाय मानिमुनि सारनोसैबो संसै। पासफुरन एसे होनोसै आं लोगोफोर नै माबायाव थारुनाव। मानिमुनिखौ होना लानोसै। लोगोफोर नायदो, मोजां एवबाय आङो संख्रि हालदै होनानै, ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें देना होबाय, मस्ला एसे होबाय आङो, गरमुरिस दै होना लानोसै। लोगोफोर मोनखांजोब्बाय आरोना आंहा ओंखाम ओंख्रिया। ओमफ्राय जानोसैलाय, जानो खुरबाय आरोना लोगोफोर। नै नायदो, नै ओंखामा एसे बारग'नो दंबायो।
नायदो लोगोफोर जोंना थारुनजों नाथुर गोरान आरो दा लोगोफोर ओमफ्राय नै जाबाय गाजर लादों बानलु ओमफ्राय नैहा फिसालानि खांग्रोदों आरो ना नाथुर जाया सासे फिसाला उन्दैया ओंखायनो थारुनखौ खांनानै दुन्दिया होनानै दोनदों सायाव इदुङाखैनो आरो ना ओमफ्राय नै मानिमुनि भाजाया जोंना लोगोफोर नायदो मानिमुनि भाजा ओमफ्राय आङो नैखौ सिफ्लेनानै लाग्रोनोसै आरो ना लोगोफोर गाजर ओमफ्राय नायदो लोगोफोर सिफ्लेनानै लानोसै आङो बानलु माथो लाइट होदों ओमफ्रायलाय लाइट होनांगौ जाबाय दे लोगोफोर रेडि जानोसै सामब्रामलाय मानो होदो हो सामब्रामलाय मानो होदो सामब्राम होबासो गोथाव मोदोमोना नों सामब्रामखौ लानो नाङा दे जानोसै लोगोफोर नै रेडि जाजोब्बाय थारुन ओंख्रिखौ थोरसि माबायावनो लानोसै आरोना लोगोफोर थोरसियावनो खुरै लालायला लाथाब लाथाब जाथारदों लोगोफोर नै रेडि जाजोब्बाय गुदुं गुदुं लोगोफोर जाना लाग्रोसै